खुलुमबाय रायजोफोर आसा खालामदों नोंथांमोन बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दं तो दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय तो दिनैहाय आङो नोंथांमोननोहाय मा दखनानि कालेक्शन दङ बेखौहाय आङो दिन्थिनायसै तो ओमफ्रायहाय लोगोसे नैबे आं गाननाय जे दखना बे दखनाखौहायबो नोंथांमोना मोननो हानाय नायनानै ला माबादि नुदों आरोना बे दखनाखौबो मोननो हानाय तो दिनैहाय आं नोंथांमोननो स्पेशली खिथानायसै दै माने दामखौथ' डाइरेक्टनो भिडिअआवहाय बुंजाया थेवबोनो गोबां बेफोरबायदि माने मानसिफ्रा पेजावनो मायावनो दामफोरखौ बेबायदि अपेनलि बुंखायोब्ला जखन लिरनानै होयोब्ला जखन दे कोनो प्रब्लेम आंबो साना जे तो माखासे फेसबुक पेजफ्रावहाय आं नुयो आरोना जे दखनानि दामफोरखौहाय प्राइसफोरखौहाय बिसोरो लिरनानै होयो तो बेबादिनो आंबो गासैबो दखनानि दामफोरखौहाय आं बुंजोबा मानो होननानै बुङोब्ला गावजों गाव मोनसा मोनसि अनेक रागा जोंलायनाय जायो तो बिनिखायनो आङो माखासे मानि बे पूजा स्पेशलावहाय दै पूजा स्पेशलावहाय मा अफार मोननाय बेसेनिफ्राय बेसे रेन्जनि बेखौ बुंनायसै आरोना तो नोंथांमोना नायनानै लादो नै आंनि बे गाननाय दखनाया ना माबादि बेखौबो नोंथांमोना मोननो हानाय गासैबो पूजा अफाराव दै तो आंनियावहाय 1400निफ्राय 1400 निफ्राय 1900 सिमावहाय मा दखना मोननो हानाय नोंथांमोना बेफोरखौहाय नोंथांमोना WhatsAppआवहाय मेसेज खालामनानै आङो सोंहरनो हानाय आरो भिडिअखौ नायलांदो दखनानि कालेक्शना मा दं मबे दखनाखौहाय माबादि अफाराव मोननाय गासैखौबो नोंथांमोना सोंहरनो हानाय तो आं बारा देरि खालामले दे दखनाखौ दिन्थि नै फार्स्टआवनो बे दखनाखौ देखायग्रोनायसै आङो तो बे दखनाखौ नायदो नोंथांमोना स्टकआव किन्तु लिमिटेड दै माने पूजा सिजन ना दाग्राफ्रा दायो हरनो नाबायलाया गोबाङैहाय मानो होनोब्ला गोबां फायखारिफोर माबायोना कन्ट्राक्टआव दाहोयो बिनिखायनो तो मोननो हानाय ओरैबादि मोजां बेयो ना कालाराबो ओमफ्राय नै बिबारनि आगरफ्राबो नायनानै लाखादो आंलाय बोरैबा मोजां मोनखाबाय बेखौहाय नोंथांमोना नायबावदो नैबावहाय नेभि ब्लू कालारावहाय झुमका मोनबावगोनसै दै तो बे झुमका डिजाइनखौ नायनानै लादो ओरैबादि मोजां आरोना तो खम प्राइसनि गेजेराव झुमकाया आं बुंखायो झुमका डिजाइना दायो गोबांनो दंसै गोबां क्वालिटि सियावहाय एकदम बेनिस्रायबो माने खम रेन्जनिबो दङ तो थेवबोनो आं पूजा अफारावहाय बेसेयाव हगारदों नोंथांमोना WhatsAppनि गेजेरजों मिथिनो हानाय आरो हलसेल जायफ्रा सोंहरनो आरोना बे हलसेल संनायफोरखौ आं बुङो दायो पूजा सिजन दायो हलसेलावहाय एसेबां आङो साप्लाय होथ'नो हानाय नङा बिनि जुनैनो हलसेलाव आं दा हरथ'वा तो नोंथांमोना नायदो नै बेयो मोनसे बेसर बेगर कालारावहाय बिरादनो मोजां आगर एरनाय आरोना बिबारफ्रा नायनानै लादो कालारफ्राबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै ला गासैबो पूजा सिजनावहाय लिमिटेड पिस जाजोबखायो आरो बिनि जुनैनो नायनानै लादो बे मोनसे कालार बाव नै बे गुबुन डिजाइन बाव दै कालार बान नङा गुबुन डिजाइनबो बटल ग्रीन कालारावहाय ओरैबादि मोजां गोमो आरो पिंकजोंहाय आगर एरनाय आरोना समायनानो तो बेफोर गासैखौबो अफारावहाय मोननाय बेसे दामावहाय आङो अफाराव हगारदों तो नोंथांमोना मिथिनानै लानो हानाय आरोबाव नायबावदो नैयो बेयो बेसर बेगर कालारावहाय आरोना ऑरेंज कालारजों आगर एरनाय बहुतनो मोजां नायनानै लादो तो जायफोरनि मेसेजनि रिप्लाइखौ आङो दाबोनो होख'नो हायाखै नोंथांमोना अननानै दुखु दामोन आं आस्ते गासैनि मेसेजनि रिप्लाइखौ आं होनो नाजागोन मानो होननानै बुङोब्ला आंहा गथ'बो दं नालाय एसे टाइम होनांगौ जायो तो होस्लाबनो हाया आरोबावनो नायबावदो बेयो नै बेगुनि कालारावहाय ओरैबादि मोजां आरोना व्हाइट एन्ड मा होनो बेखौ मा कालार बुंनायसै गोमो कालारावहाय आगर एरनाय तो बे नै पिंक कालारनि झुमका बे झुमकायाखौबो जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लादो तो गासैबो लिमिटेड पिसावहाय दङ दायो
मा होनो स्टकआवहाय बारा एसेबां बुरजा माने आनसिजनाव जेरै मोनो बेबादि एभेलेबल दाग्राफ्रानो दास्लाबनो हाया नैबे ब्लेक कालार झुमकाखौबो नायबावदो बेखौहायबो जायनो नांगौ दायो एभेलेबल दङ थाबैनो अर्डार होनानै लादो दाखालि गासैबो नै बेफोर जोबजोब्बायमोन दै गोदान सफैफिनबावबाय बेफोर गासैबो आरो आं अफारा बेसेनिफ्राय बेसे होनदां मोजाङै खोनासंना लाखादो 1400 निफ्राय 1900 सिम दै बेयो अनलि पूजा स्पेशल पूजासिमल' थागोन आरो थ' नैबेखौबो नायबावदो आरोबावनो बेगुनि कालारावहाय बिरादनो मोजां बेबो थ' जायनो नांगौ बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव थाबैनो अर्डार होनानै ला बे पुराना नाम्बारखौहाय आङो दायो इउज खालामाखै दै बे नाम्बारावहायनो स्क्रिनाव होनाय नाम्बारावहायनो नोंथांमोना सोंहरनानै ला नैबे बेसर बिबार कालाराबो बहुत मोजां बिरादनो मोजां नैबेनि डिजाइनफ्राबो बियो गोबां सेल जाबाय आरोना थ' लिमिटेड पिसावबानोसै बियो थ' जायनो नांगौ बेखौ मोजां मोनदों थाबैनो अर्डार होनानै लाखादो थ' नैबेखौ नायबावदो बेयो ओरैबादि मोजां ना बे कालारा नायदो नै डिजाइनाबो बिराद मोजांखा थ' बेयो लिमिटेड पिसावबानोसै बेयो बारा गोबां गैला जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै लानो हानाय बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय नैबे बेसर बिबारनि मोनसे आरोबाव बे कालार बे डिजाइनाबो बारा गोबां गैया बेबो लिमिटेड स्टक थ' जायनो नांगौ थाबैनो अर्डार होनानै ला आरो माखासे माने आबौमोन आगैमोना हलसेलाव हरो नामा हरगोन नामा होननानै सोंहरदों दायो आं हलसेलाव हरथ'नो हानाय नङा पूजा सिजन दाग्राफ्रानो एसेबां बुरजा सिखौनो हरखाया गोबां मानसिनि कन्ट्राक्ट लायो बिसोरो बिनिखायनो हरा बेबायदि राननानैसो हरो आरो नायगिरिफोर दिनैनि बे भिडिअखौ आङो एसेयावनो फोजोबनायसै आरो लास्टलि आं बुंबावो आं बेखौहाय देखायाखिसै मानो होननानै बुङोब्ला गाननानै दंखायो आं बे मोनसे सेटखौहाय बे दखनाखौबो मोनगोन आरोना आरो मबे दखनाखौहाय अफाराव मोननाय 1400 to 1900 नोंथांमोना थाबैनो WhatsAppआव मेसेज हरनानै सोंहरनो हानाय आरो गोबां आं माने बुंनो गोसो गैयामोन थेवबो आं बुंनायसै आरो बेनो जाहैबाय गोबां दखानदारफ्रा आरो मा होनो आंनावहाय कास्टमार जानानैबो कास्टमार जाफ्लानानैबो दाम सोंहरगासिनो दं आरो मा रिजननि थाखाय आं मिथिया कास्टमार जानानैबो सोंहरो आरो थ' आं आन्दाज मोनखायो बुजिहायो थ' जेबोनो नङा बयबोनो बिजनेसखौ खालामो एसे एनैब्लाबो इनकाम खालामनायनि थाखायहाय गुबुनफ्रा माबादि रेन्जआवहाय फानो बेफोरखौहाय आङो जेबो बुंनो थाङा खिन्थु आंनिया जाहैबाय नोंने आं जेसेबां आंनि दाहोनायनिफ्राय आङो हानायमानि खमनिफ्रायनो आं बेखौहाय मानो बयनोबो आङो हरनो नाजागोन थ' जायनो नांगौ थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय सोंहरना लानो हागोन थ' बयखौबो गोजोन्थों